Nơi guys, दिनै हलिखा दिनै नै साफा सब फोनजोबगोन जोङो सिख्लाफोरखौबो फोनगोन सेंग्राफोरखौबो फोनगोन आरो जाथो होनगासिनो गाइस आरो खै गोजा जोङो बयथ' गोजानाव फैदो आरो दिनै मानो हलि लांनो सासे लोगो सासे लादो आरोबाव जों गोदान लायनो थांबावदो हलिखौ नोंथांमोना नायलांबाय था दिनै हलिया जोङो दा गस्लाफोरा बिदि नुदोंना दा लेथ्राबो जाजोबना गाइस नोंथांमोना मोजाङै नायलांबाय था जोबजासिम नायाबा जेबो इन्टारेस्ट मोननाय नङा गाइस गथ'फोरा बेंदो आरो जोंखौ नै उनाव दङ उनाव ओइ जादों सिगाङाव ओइ र' क्रियाखौ फोनलांबायनो गाइस नै फैसा लाखिनो सोरबालाय गाइस नै सासे लोगो लिंहरगासिनो नोङो बिसोरखौ फोनला जुगोन ओइ कमालि खालामलाय गाइस नै लोगो सासे फोनलायनो रयखो नै गाइस फोनला जोब्बाय गैला आंना गाइस नै मा जाखो नाय आंना हाल साल गैलालै गाइस र' मबाइल बिगासिनो दङ गाइस उनजा गथ'फोरा जोंखौ फोना हरजोब्बाय नै लोगो सासे ओइ आसो अबस्थायानो गैला फाग्लासो बिसोर सानदों इसोरो एख' फोनजायाखै जों फोनजादों खिन्थु आङो आंना मबाइलानो अबस्था गैया जाबाय गाइस फोनजाना दा फैनायावथ' आरो मा खालामबावगोन मिथियानो नोंथांमोना सोर हलि गेलेदो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथ' लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दावगा आसोल बोरै मोनदो हलि फोनना आसोल बोरै मोनदो हलि फोनना बोरै मोनदोंलै मोजां मोनदों ना बयथ' बोरै मोनदों दे गाइस दिनै थेवबो फोननो गोसो गैथारामोन थेवबो फेन गानना फैबाय नै फेन नै गाइस फै दखान मोनबाय आरो दखानाव फैसिगोन नै आसोल बिदिथ' फोनला जाथाराखै केकआ ओइ बिग्राय मोजाङै बायदो बुरजानो इ दखानाव बायगोन दा गाइस ओइ सामब्रा फोनजाना बोरै मोनदो पियास साला फोनजाजोब्बाय दे गाइस दिनै ब्रेक नाय साइड डिसन र ब्रेक नाय मारो मुझे मारो नै आदाया इयावनो थागासिनो दं हारसिंनो साला इखौ फोनलाजोबगोन दिनै इयो मा होनो खारनानैबो गयो फाग्लाया ओइ फोनलाजोबगोन नोंखौ बेटा नों खारनांगौआ नोङो ना आसोल फोनलाजोबगोन इखौ आसोलफोरा हलि लांनो फैदो टेकना टुकनानो Kina mau kina orang. Kingan aku dah yo. Hagan naik setuju fanlai jana. Ini cakap kado pau sih.
guys sigaङाव नायबाय था नोंथांमोना आंथ' बुहुद गिबाय जानो गिबाय आङो आयु समायना समायना सिख्लाफोरा आयु फाग्ला फाग्ला Happy oleh happy happy. Nih guys setelah penuh video YouTube aku karena YouTube aku guys. Deh pun. Idi nenga. Eselon. Wow, kumalai. Wow, guys, naik. Tom. Happy. Guys, mobil lagi lah guys. Guys, mobil lagi lah nak. Guys, guys, mobil lagi lah. Mobil aku nih dong, coba. Yes, pura tanggul. Display nggak? Bukan ranang boleh kalau. Bung. Nih guys, sob letra kita tuh sebagai fakla pera. Anak doang nih uposten gitu ya. Nih puas lah. Ayo nonton deh. Hai guys. Sekelapur season kada deh guys ber. Sengra perahain babe kon na. Sekelapur kan orang sengra perahane ba. Sigang oboy nih. Ija bedeng. Setting bedeng, sergiding. Nih jena di Maria asla. Nih, hai nonton deh. Hai. Wah. Ini pun nabi dia. Pun benu. Marcel, hai Nor le. Hai. Hai Nor. Oh iya hai Nor. Fronsela kada berado ini. Nah guys, kenal mana baik lah. Mobil ses di nilai letra atas baik. Gak usah. Aku saya berangkat nih display. Saya pun kada. Oborangan di nih, jangan menciar. Kelas sebelah. Oke? Ya. Aduh, mukanya naik tuh saya. Naik tahu saja fakla dan ini siapa men guys? Dah apa di mana? Kisir ke lagi apa nang boleh? Deh nani deh, nombor orang nareng ah. Deh. Ang bơ gede nih paling ngemon dareng lah. Oi. Dawe se apa ya sama? Pak kelas. Nah, bidalah nak rek mak. Mobil lama deh gila, bala urut dia yang sunasi kan. Dasem kagan orang deh gudung urut kagan imul ke. Samudra na? Gudung urut kagan imul ke guys. Oh, deh gudung urut kagan. Guys, uli nih kenga. Menjawab wow danger ka. Angkor sini begitu guys bra. Masur mudlala ya pilih kesan guys bra. Ini menjawab dengan buut lambatar gelodar. Lambatar dengan. Nih jas lah saya resnya. Arsi yang belum bosor sih yang kedakan cuman. Guys bra, nai lambatar lai. Oi, asal bor. Hai Nur lai. Rawu Nur kali guys. Hai nama. Oi guys, di na vlog ayawno फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां मोननायखौ डिसलाइक आरो आं साबस्क्राइब खालामना हो गाइस